माने आंनि गोसोखौ सिफायनो नाङा आरोना बेबायदि सिख'नो नाङा आंनि बयफ्रेन्डखौ मानो सिख'खो बेबायदि गोसोआ दुखु जायोना मुदानो मोजां नङा आङो बिराद दुखुआव दङ रागाबो जोंनो ओंखारदों गाबनोबो ओंखारदों माने आंनि बयफ्रेन्डखौ ओरैबायदि सिख'ला जोब्बाय आरोना कई दिनों बाद आज ये मेरा दिल यही सोचकर रो दिया कि आखिर ऐसा क्या पाना था मुझे कि मैंने खुद को ही खो दिया। हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। स' लोगोफोर बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलजों लोगोसे भिडिअनि क्लिपफोरखौ नायनानै गोबाङानो मोनथिखाबाय आरो गोबाङानो मोनथियाखै जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर बॉयस बिथांहा अलरेडि सासे गार्लफ्रेन्ड दंखायो बेखौ जानो हागौ गोबाङानो मोनथिखायो नाथाय बॉयसआ गावनि गार्लफ्रेन्डखौ गारनानै जेनिया ब्रह्म मुंनि सासे इउटुबारजों थारैनो मोजां मोनलायमारबाय नामा बेखायनो बॉयसनि गार्लफ्रेन्डआ दुखुनि मोनसे भिडिअ बानायनानै गावनि UDANGSRI चेनेलनि गेजेरजों हगारनाय जादों। बेनि गेजेरावनो आरो बॉयसआ गावनि आइफनखौ मानो बुख्रुबखो बेफोरनि गेजेराव आलादा आलादा जाहोन दं। स' बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांमोननि गुबै जाहोनखौ मोनथिनो लुबैदों भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बॉयसनि गार्लफ्रेन्डआनो जादों रंजालि नार्जारि एबा UDANGSRI चेनेलनि बिगोमा। दाखालैसो बॉयसआ जेनिया ब्रह्म मुंनि इउटुबारजों मोनसे दिवालीनि सेलिब्रेशन खालामदोंमोन एबा मोनसे सेलिब्रेशन भिडिअ सारप्राइजनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन बिथांमोनहा आरो मोनसे रिल्सबो बानायदोंमोन। बेखौनो लानानै गोबांथारानो बॉयसखौ गावनि जिएफखौ एबा गार्लफ्रेन्डखौ गारनानै जेनिया ब्रह्म बिथांखौ लाबाय साननानै गोबांथारानो दावराव जादोंमोन आरो दाबो खायसे खायसेया जाबोगासिनो दङ। बेवहायनो आरो बॉयसनि गार्लफ्रेन्डआबो गावखौ गारबाय होननानै मोनसे भिडिअनि गेजेरजों गावनि चेनेलाव हगारनाय जादोंमोन। माने मोजां नङा आरोना मुदानो मोजां नङा आङो बिराद दुखुआव दङ रागाबो जोंनो ओंखारदों गाबनोबो ओंखारदों माने आंनि बयफ्रेन्डखौ ओरैबायदि सिख'ला जोब्बाय आरोना बेनिखायनो आं दुखु जादों। जाय बै मानसिफोरा आंनि बयफ्रेन्डखौ सेदों अननानै प्लिज नोंसोरो बेबायदि खालामनाङा मालायनि गोसोखौ सिफायनानै होनो नाङा। नाथाय बे भिडिअआव बिथाङा मा बुंदों जायफोर नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायदों जोबजासिम नायदोंब्ला जानो हागौ गोबाङानो मोनथिदों मानोना बॉयसनि गार्लफ्रेन्डखौ बॉयसआ गाराखै बॉयसनि गार्लफ्रेन्डआ बे भिडिअखौ प्रांसो खालामदोंमोन। स' लोगोफोर गुबै जाहोना जाहैदों बॉयस आरो जेनिया ब्रह्मनि गेजेराव जेबो मोजां मोनलायनायनि रिलेशनशिप गैया खालि बिथांमोनहा दिवालीनि मोनसे भिडिअ हगारदोंमोन आरो जयै मोनसे रिल्स भिडिअबो बानायदोंमोन। नाथाय बॉयसआ मानो गावनि आइफन मबाइलखौ एबा गावनि आइफनखौ मानो बुख्रुबखो जानो हागौ गोबाङा मिन्थिबाय आरो गोबाङानो मोनथियाखै। बेनि गुबै जाहोनानो जादों लोगोफोर बिथाङा मोनसे भिडिअनि गेजेरजों चेलेन्ज खालामदोंमोन जे गावनि भिडिअआ बै सानखालि हगारनाय गावनि भिडिअआ 24 घन्टानि गेजेराव जुदि 4 लाख भिउज जायाब्ला बिथाङा गावनि आइफनखौ बुख्रुबगोन होननानै बुंनानै लादोंमोन। दिवाली वाले इस वीडियो में अगर 24 आवर्स में 4 लाख नहीं हुआ ना व्यू तो इस आईफोन को मैं तोड़ दूंगा फोड़ दूंगा यार। ये बोला था कि अभी मैं हार चुका है गाइस 24 आवर्स में नहीं हुआ 4 लाख अभी यहाँ बेनि गेजेरावनो बिथांना जायाखिसै आरो बिथाङा गमामायैनो गावनि मबाइलखौ एबा गावनि आइफनखौ बुख्रुबनो गोनां जाबाय। जिंदगी में आईफोन लिया ही नहीं यार तोड़ने को मिलेगा तोड़ साले दे दो ये देख साले ये है आईफोन
नहीं आता। ये था बैटरी का कुचंबर बन गया। सलगफोर दायो जानो हागौ नोंथांमोना गुबै जाहोनखौ मोनथि मोनबाय। लोगोसेनो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानैबो बिथांमोननि गावबा गावनि भिडिअखौ नायहैनो हागोन। सलगफोर अब्ला दायो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।